जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामबावनो नागिरदों आरो जोङो गोजोनथाव खौरां बर' माहारिनि थाखाय थांनाय 21 GI टेग मोननायनि उनाव दा दिनै आरो 6 GI टेग मोननो थांगासिनो दङ। बिनि हाबाफारिया बिराद गोजौआव मोनफैबाय आरो बियो साननैसोनि गेजेरावनो बियो डिक्लेयार जागोन। मानो होनबा बिनि फाइनाल स्टेजआव मोनफैबाय। बिनि जाबाय नाम्बार 1आव सिजौ माइब्रा माइरं वाल गाहेन, बेनिफ्राय माइब्रा माइरं, साम' ओंख्रि, थुंग्रि आरो बेफोरो जोंनि थाखाय बिराद गोनांथि दंमोन आरो बेखौ जोङो मोननो हागोन। आरो जों मैयासो डिक्लेयार खालामनाय नुदों, मोनब्रै GI टेगनि डिक्लेयार खालामबाय, मोननो हाबाय। कार्बि आलंनि आरो लकेल जिथु हेन्डलुम कार्बि आलंनि बेयो जानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेहाय बेम्बुनि जिथु आसामनि बेबो GI टेग मोननो हादों। बेबायदि मैया दौरिफोरनिबो लकेल बेफोरो मैया GI टेग मोनब्रै मोननो हादों। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमाबो GI टेग मोननांगौनि थाखाय जों गोबां बोसोर हयथ' बेखौ नाजाबोबाय थादोंमोन, बे जों मोननो हासिगोन। 21 GI टेगआवबो जोंनि बाथौआरिफोरनिफ्राय गोबां खाम सिफुं जथा सेरजा जोंनि गाननाय जोमनायफोरखौ बेहाय जोंबो दुलाराय बाथौ गौथुम जानानै गोबां नाजानानै बेखौ साक्सेस खालामनो हादों। आरो दा बेवहाय जोङो दिनै मोनद' GI टेग मोननो हागोन आरो बेनो मोननो थांगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ। मानो होनबा दिनै खम समनि गेजेराव 27 GI टेग मोननो हानाया बर' हारिनि थाखाय बिराद गौरब। बेयो जोङो दिनैनि समाव गावखौ जोङो अर्गानाइजेसननि बिबानगिरि हिसाबै, गौथुमनि बिबानगिरि हिसाबै जों गावखौनो गौरब मोनदों। मानो होनबा बियो जाफुंसारनायनि लामायाव आरो जों बयबो बेखौ गोसो गोथारै जोङो बिनि सायाव जोङो खामानि मावनांगोन। आरो बेनिखायनो जों गोनो गोथो साननांगौ गैया। जोङो लासै लासै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासैबो बर'नि जिखिनि नांगौफोरखौबो जों GI टेगनि गेजेरजों जोङो बेखौ मावनो थाखाय आखायाव लादों। भारत गभर्नमेन्टआ मोनसे डिक्लेयार होदों, भारतनि गेजेराव 10,000 GI टेग खालामगोन। बे 10,000 GI टेग खालामगोनाव दासो 600 जानानै दङ। आरो 600 जादोंब्ला दासो आसामाव जोङो 48+ मैया मोनब्रै डिक्लेयार होनायदों, हयथ' 50+ जाबाय आरो बेजों 60आनो जायाखै दाबो। दा जोङो होमबा गोबां GI टेग खालामबावनांगौ दङ। आरो बेनिखायनो जों बयबो जोंनि बर' माहारिनि जिखिनि गोनां मुवाफोर दङ बेखौ जोङो GI टेग खालामना लानाया गोनां दङ। मानो होनबा बेहाय भारत गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामदो 10,000 GI टेग खालामनाय जागोन होननानै बयनिसिमबो मिथिसार होबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, दहाया